बावखुंग्रि हाजो गाखोनो फैनाय, बावखुंग्रि मेला नायनो फैनाय साफ्रोमबो आंनि सिबिजाथाव आंनि बैसोनि देरसिन आदा बाजै आइ आफा आरो आंनि उन्दै फंबाय बिनानाव मोन आरो लोगोसे फंबायमोननि बिसिफोर बेवाइफोरमोन, नोंथांमोननो बयनोबो बावखुंग्रि हाजो गाखोफैनायनि फैगौ बोसोरनि आरोबाव बिनिख्रुइ बांसिन बोलो होनो हाथों, गाखोनो हाथों, बेखौ बोर सासे हरग्रोबायसो। मोनसे बाथ्रा, बेहाय फैजेननायनिफ्रायनो आं नायबाय थादों, एबार सिख्लाफ्रा बारा मोजांफ्रा गाखोफैयाखैदां। बेयावनो आङो सानै माने आंनि बेवाइ दंफैयो, बेवहाय बे बेवाइ सानैनि साबसिन आं नुवाखिसै। बे खनायाव जिरायना दं आंनि बेवाइ सानैया, बेनिख्रुइ साबसिन नुवाखै आङो। जाय हक, दिनैनि बे रंजानाया नोंथांमोननि मुङाव आरो बे बेवाइफोरनि मुङाव जाथोंसै। गोजोन्थों। जाबाय, आं एडलिब होग्रोनोसै, आं एडलिब होग्रोगोन। अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमार। अ बाजै, अ बाजै, अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमार। न'आवनो मोजाङै दोन बाजै, मोजाङै जोथोनै दोन। न'आवनो मोजाङै दोन बाजै, मोजाङै जोथोनै दोन। सानजौफु समनि सिख्रा बाजै बिरबाय बिरबाय फैयोब्ला साबनानै लांगोन। अ बाजै ददेरे नोंना नावखौ, ददेरे नोंना नावखौ, ददेरे नोंना नावखौ, ददेरे नोंना नावखौ। देग्लाय बैसागुनि दोंसे मेथाइ अनजालि ददेरेनि अ बाजै नोंनानावनि। देग्लाय बैसागुनि दोंसे मेथाइ अनजालि ददेरेनि अ बाजै नोंनानावनि। आं मा हांसानि बोसोर गोदाननि अ बाजै, आं मा हांसानि बोसोर गोदाननि अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमार। अ बाजै, अ बाजै, अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमार। फै नों दान्दिसे जोंजों मोसानि बैसागु थिलियाव लोगो हमलायनि। फै नों दान्दिसे जोंजों मोसानि बैसागु थिलियाव लोगो हमलायनि। नंमारगौ बियो मोजां नोङो सैथोमार अ सना, नंमारगौ नोङो मोजां बियो सैथोमार। अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमार। अ बाजै अ बाजै अ बाजै नंमारगौ नोंना नामा जोबोद मोजां सैथोमार। न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन, न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन। सानजौफु समनि सिख्रा बाजो बिरबाय बिरबाय फैयोब्ला साबनानै लांगोन अ बाजै। ददेरे नोंना नावखौ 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 ददेरे नोंना नावखौ। गोजोन्थों। आं दोंसे रोजाबावनि।